Hello friends, welcome to Prodip दैमारि YouTube channel. नै आङो मोनसे जियाव painting खालामगासिनो दं आरोना। माने इयाव माबा लिरदों आङो। गाबोन ओरैजाय स्कुलाव नांगौ जाहैबाय। गाबोन माबानि आरोना 1 एप्रिलाव नांगौनो। माने मोनसे स्कुलनि आरो LP स्कुलनि आरो गोदो आं फरायबोनाय LP स्कुलनि आरोना। गाहाय सारा माने गाहाय फोरोंगिरिया लिरनो थिननायलाय दा लिरगासिनो आरोना आङो लोगोफोर दा लिरखांजोबाखै आरो लिरनांगौआ जाहैदों माने दा नैयाव आं लिरख'ना लानाय जायाखै नै मबाइलावसो दङ बेयावहाय माबानो हागौमोन आङो खिन्थानो हागौमोन दा जाजोबाखै आरोना दा लिरनाया ओरै लिरहांदों दा गोदान सोलोंथाइ बोसोर जागायनाय होनदों जागायनाय 1 एप्रिल 2022 ओमफ्राय क थाखोनिफ्राय 5 थाखोसिम जाहैबाय आरोना ओमफ्राय डाइस कड नं बेफोरबायदि दंबावो आरो इयाव लिरनाय दा नैयावबो मोनसे फट' हरनाय दंखायो इयो बेलेग स्कुलनिसो आरोना दा बे गोदान सोलोंथाइ बोसोर जागायनाय माने सिगां जोंनाथ' मोनसे क्लास बारनानै जेनेबा गोदान एडमिसन जायोबा जोंना जानुवारि बेफोरबायदियाव जायोमोन नालाय ओमफ्रायो नै दानि समाव माने मोनसे थाखो बारोबा माने मोनसे क्लास बारोबा माने 1 एप्रिल बेनिफ्रायसो जाहैसिगोन नामा बेबायदि सानो आरो आंनोबो बारा मोजां बुजायाखै आरो जायखिजाया लिरनो थिननायखाय लिरबाय थादों आरो ना आङो दा बेयाव होनाय मथैबा बेबायदि मोनदों आरो जेनेबा दा गोदान क्लास माने गोदान एडमिसन बियो माने माबानिफ्राय जागोन बायदि मोनदां जेनेबा एप्रिलनि 1 थारिखनिफ्राय जानाय बेफोरबायदि आरोना ओमफ्राय थाखो माने क्लास बारनायफ्राबो एप्रिलनि 1 थारिखनिफ्राय बेफोरबायदिनिफ्राय जागोन बेफोरबायदिखौ सानदों आरोना आंबो मोजां गुदि खिथा सोंनानै लायाखै अबेबा निउसफोरावबो होबाय बायदों जानो हानाय निउसफोरबो नायनाय जायाखै लोगोफोर दा बेबायदि आरोना आं दा एसे लिरगासिनो आरो दा माबायदि नुदोंबा लोगोफोर नैबे जाहांनाय आरोना लिरहांनाय अब्ला लिरग्रोबावनोसैलाय लोगोफोर एसे हरबो थौबाय आं सानावबो बाराद्राय सोलाबासै ओमफ्राय नै दासो लिरगासिनो आरोना कमप्लिट खालामगोन आङो खालामनायालाय माबायावनो नैबे मोनायावनो खालामना दोनगोन आरोना बारा गैलाबो गैनायालाय ओरैजाय नैबेखिनिया एसे गिदिर जागोन आरो ओमफ्राय माबायाव ओरैजाय गाहाय खैजानिया माने बियो एसे फिसा जागोन आरो फिसाया एसे थाब जोबगोन जोबनायालाय